खुलुमबाय सनाफोर आंनि Jobanivlog इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय सोरबा जो भगवान महर लान सनाफोर दामगै ओमफ्राय जिखौथ' आं बेहाय लामामोन बेहाय लामनायनि खारना जाहैबाय अखा हादों अब्लाबो आङो दायो दुंगोनदां होननानै आसा खालामनानै दहाय बिदा स्कुलाव थांनायावनो जिखौ सुना लादों आरोना स' बेनो आंनि हाबाफारिया दा राहा गोथे जिबन खाफाला एसे गेदा नालाय बिदिनो खस्थ' मस्थ' फुजाबो होनानै लागोन हाबाय सनाफोर आहा माबानि आमथिसुवा बायनायनि फुजायानो लेट जागुलायबाय आरोना इसोराबो मिथिखासिगोन स' माने फुङावनो दुगैदों आङो खर' मर' लोबस्रां जुदों जि जोम सुना लानानैहाय फिसाला स्कुलाव थांथ'यैयावनो आरोना ओमफ्राय दानि अखाया गारथ'लायबाय जेने थेने ओमफ्राय दालि आलुबो रुनानै लानो हाबाय माइरंबो सुनानै दोनबाय अबाव थांनो एइया फिसाजोआ मा बुंदो दद' लायनो दे सना दे लायगोन दे ओमफ्राय नै बेखौबो सोमनानै दोनदों आंहा मैया बेनो लास्ट लाबोनाय गैला बे जोब्बाथाय आंहा दुखु जाथारो नायालै फैयो थांसै दद' लायनो होनलाय जायैया एसे गोबाव जानायबो मोनबायना दाखालि ना जानायानो फिसालायाथ' मैयानो बिरियानि जाहोदोब्रा मा होननानै बुंदोंमोन ओमफ्राय आं बिरियानि जाहोआसै दिनै नर्मालि बेदरखौनो लायनोसै आरोना सानथामसो जानायखौनो एकदम जि 3 मास थानाय बायदि मोनबाय आरोना ओरैबायदिखा खाथियाव मा मोनो बेखौनो लायब्रबनानै फैनोसै माने अमा बेदर जानो लुगैदों ओमफ्राय अमाखौ लायथ'ला आङो बोथोराबो थान्दामोन जाजागौमोन जानाया ओमफ्राय आं थांनो बाबाय ओंखायनो खाथिसिननिखौनो लानानै फैनोसै बुलेट बोरायनोसो थांगोन आरोना अखा हाहां मोन्दों आङो माबार थांनानै माबार फैनांगोन बाहेरायाव आरो जि दंबावो फैबाय नालाय खालि हात बहाथो सोलिनो एक्सट्रा बुस्थु लाबोबालाय 10 थाखानि पेकेट लानानै फैलायबाय मा आगैया बोरै गाबनायमोन आगैया हा जानाया टाइम गैया बिबार मालाया बिल्डिं गोजौनिफ्राय गाबदोंमोन नालाय ओमफ्राय थागथि गावहा दाहा जादोंब्रा ओमफ्राय बेहाबो बेखौ नुहुरनानै सिरि थालायबाय नालाय गाहाबो बेखौनो आगै आगै फै फै जालायबाय बेखौनो सोलोंबोगासिनो दङ गोजौआव आगै आगै मालाय गोजौआव गाबनायखौ बेहा एकदम नांजाबोथारबाय आरोना ओमफ्राय दा जानाय मोनदानोसै सिरि नङाबा टपिकआ न'आव सफैगासिनो बेनोमोन आरोना बेस्रा बिमायाबा न'आव गैना गैया सिख्लाफोर 3 गाहाम नुहुरथारो माथो थायोदां एसे बुरजा हाब मासि आखाइ बुसिथारखो नोंलाय फिसाजोजों दसे लिलि लाला अन्थाइ अन्थि गेलेखांनानै ओरै आङो थाव सेरबायानो आधा केजि लानानै फैदोंहाय आङो सनाफोर खावसे जागोन दिनै खावसे गाबोन खावसे दालियाबो ओमफ्राय नै ओरै थाव सामब्राम थाव गारलाना हरखाबाय आङो जारौ मारौ जाबाय नै ओमफ्राय बिखाफोर थाफाबा एसे माबा जानो नागिरो बिखानि कालारा ओंखारनो नागिरो आलु होनानै लानोसै फ्रोम एवखाबाय ओमफ्राय आलुआबो नै दिनै मिनिनानै थैगोन दरनै जिनखाबाय आङो एसेल' होगोन होननानै ओमफ्राय मेगनानो जायाब्रा जि ओमफ्राय टाइम गैला नालाय बिगुर गोनाङैनो हरदोंसै होनलायो गोसो जायो मोसाबायनो गोसो जायो मेथाइ खननो होनबा आंना गोसो जायो आलु बुरजा होनो होननायसो गानानो गाराङाथ' दाउखा गारांखासो ओरैबायदि आरोना दालि थाबाबो आलु होनखाबायना दाख्लैनि आलु 5 केजि लाबोनाया सोरनिबा 3 केजिनिफ्रायबो आंना बांसिन थाब जोबगोन आरोना दैखौबो बांद्राय होला आङो फाजा गोरानैनो जागोन नालाय नोंगौ नोंथांमोनाबो बुंखायो संनायनि माबाया रोखोमा आलदा आलदा संनानै जायो बेदरालाय गोथावखा ओमफ्राय आंनि बेबायदि संनायखौ संनानै जानाय नाय होननानै आरोना स' आंबो बुंगोन ओमफ्राय नैबे खावसे जानायखौबो एवथ'नानै लाखानोसै आङो ओमफ्राय नै बेस्रा मैया बायनानै लाबोनाया जि मोजां गेलेगासिनो दं आरोना नंगौ खायफासो बुङो फिसाला गथ' हौवाफोरा दुस्थ' गेलेयो गाखानो बाहेरा बुहेरायाव खारदिंबाय थायो होननानै ओमफ्राय फिसाजो हिनजावफ्रासो न' सिङावनो एसे भद्रथा गेलेयो होननानै नंगौबो खोमा आं बेसेबां सैथो मिन्थिला खिन्थु गथ'फोरनि दुस्थ'आ बयनाबो एखे जाया दुस्थ'आथ' दुस्थ' जाखायो खिन्थु एखे जाया आरोना बेखौ आङो नुनानैसो बुंनाय जादों आरो मिन्थिनानैसो नोंथांमोनाबो मिन्थिखायो ओमफ्राय फिसाजो हिनजावफ्रा जेनेबा न' सिङावनो जि जोम एसे दख'ना गानलाय माबा गानलाय फुथुला बिदि गेलेयो खोमा आरोना स' आंनाबो दा नै बेस्रा साहा फुदुंनाय बायदि ओंखाम संनाय बायदि गेलेगासिनो दं आरोना मोनसैयानो नै सनाफोर आलु बिगुर गोनाङा समायनाय नुवाखिसै ओमफ्राय इहाबो एवथ्रमनानै दोनबाय आं ओमफ्राय आं बेबायदि एवथ्रमखानाय थायोबाना ओंख्रिफोरखौ सिन्था गैया मोनलायो आरोना जानायाव एक्सपार्ट मानसि नालाय बेस्रा आरो लायनो होग्रा गैयाना बिदि थाखाबा आहा मोजां मोनथारो
ओमफ्राय नै आहा मोननाय लोगो लोगो लाबायानो आरोना नैबे आलु ओमफ्राय नैबे बुटजों बेदर आरोखि ना ओमफ्राय थोरसिसे लाखाबाय लाजिनांगौ जेबो गैया जानाय नालाय जानाय ओमफ्राय नै दालिया रेडि टाइमाबो जाया नङा जाबाय मा खालामखो मा माखो खालामनाय खामानिफ्रा आसि बिजौआव सानजालायो खिन्थु टाइमा बोरै बोरै थांखो बैजोंनो 12टा थिक थाक जाबाय आरोना मोननायजों ओमफ्राय ओरैबायदि ओंखाम उखैदों मैया मोनायावहाय थरसे ओंखाम गोजां ओमफ्राय लाब्रा एसे थानायल'मोन आरोना बेखौनो जानानै थादों माने गथ'फ्रा ओंखाम जाला होनबाय नालाय ओंखायनो आं बेखौनो जानानै थाबाय फिसाजोआबो थाबनो उन्दुबाय शपिं खालामनानै फैनानैहाय बिमायाबो दंखायो नालाय मा संजानो ओमफ्राय आं बिदि बांद्राय गोजां गोजिं एसे एनै जानानै थाबा हर ससेयावनो बिराद उखैफिनो आरोना ओंखायनो दा बिराद खरा उखैबाय आङो जानानै लानोसै दिनै साहाबो लोंलायबावाखै फिसाजों 10 टाकानि केकखौनो ओरै फिसा जाफानायल' आरो ओमफ्राय जोंनि जानायखौ जाय जाय नायो बे माने खर'आ आवलिजोबखागोनखा फिसाजोजों आं ओरैबायदि सेलाय बेलाय जानांगौ जायो मालाबा रागा जोंनानै दुब्बु सिखारनानै गसंनानैसो जायो आङो माने दा बुंसै आरो उन्दैफोरजों जानाया मालाबा भद्र सिरि जागोन मालाबा ओम नमः शिवाय जानानै लागोनसै आङो जानायखौ देखायनो हानाय नंला एनै गावनि ओंखाम थाबाबो एनै बिमानिखौ मायदि हानहरो एनै दा जाबाबो बिदिनो खालामबाय थागोन सनाफोर बाया मोजोमा ओमफ्राय आं ब्लगखौ सिदा सिदि बेलासियावसो लाफिनबाय आरोना दहाय सानसुआव बोरैबा खेंख्लें मेंख्लें लानाय जायाखिसै फिसालाया टिउसनाव थांबाय ओमफ्राय नै बिमा फिसा सम्पति फेरलेबसेयावनो फैब्रबलायबाय जाथो जाथो खोनाबाय थायो बिदिनो मा होनो थांलाय फैलाय आंहाबोथ' मेला लोगो दङ ना खिथाहरो ओइ उमुक माथो नोंसिनि हाया ओरैबायदि जानानै दं ओरैबायदि जेरै दाख्लै बिजावजालिया बेस्रा खुन्थिया गुनायखौ खिथाहरदों आरो बिसोरबो नुनानै खिथाहराबाबो आंजों दामजानो हागौना ओंखायनो थ' सानै साथाम लोगोफ्रा खिथाहरबाय ओमफ्राय आंबो बिफाजों रायज्लायहरबाय माथो जोंनि हायाव ओरैबायदि जानानै दङनो ओरैबायदि खालामदोंनो माथो जोंनि हायाव होननानै दाख्लै खुन्थियानिखौ आं नायनानै थांबाय जेबो नङा बिनि खुन्थिया आद्राया सिङाव दंखायो बेखौनो जोंहा बुखुनानै बोराय फैबाथाय मजबुत दोननानै लानोसै आरोना खिन्थु एबारना प्रब्लेमा आरो एसे आलदा सनाफोर मा खालामनो बोरायथ' गैया नालाय ओंखायनो फैब्रबबाय थानांगौ जायो बेबायदिनो ओमफ्राय दा माबा मोनसे फिसा खोनाबाबो फैब्रबनांगौ माबा सोरबा खुन्थिया गुदोंब्ला फैब्रबनांगौ स' दानियाहाय नायलांबाय थादों आं नोंथांमोन देखायनो माखौ आंनो लोगोफ्रा खिथाहरदों आरो बिजावजालियाव फन हरनानै बुंहरदों आंबो दासो नुहरबाय जायगायाव सफैबाय आरोना आङो सिदा सिदि सनाफोर आदा बारियाव आरोना नै बिस्रा माने खोथिया फोनो होननानै हालौदों जाहैदों ओमफ्राय नै जोंनिखौबो हालौफालाजोबदोंनो जाहैबाय बेखौनो आंहा थांलाय फैलाय लोगोफोर दङ आरो बिजावजालियाबो आंना बिथिंहाय फन खालामनानै खिथाहरबाय हाखौ नायफैयाखै नोङो नोंसिनि हाखौ ना नोंस्रा माइ गायनो नागिरदों ना खोथिया फोनो नागिरदों होननानै सोंहरबाय आंनाव ओमफ्राय आंथ' बादावलायबाय आया मा खोथिया फोनो मा माइ गायलाबायनोसै होननानै नै हालौफैग्रा मानसियाहाय ना मालिकआ गैयामोन ना खिथाफैग्राया गैयामोन ना मामोन बैसिनि हानि रिलेटिभ्सनो सोरबा बिसिनि हा मालिकआबो गैगोना गैयामोन दाना ओमफ्राय नै जोंनिखौबो हालौग्लुंलांनानै गालांबाय जारलासो नै ओजों दाख्लै आंहा खुन्थिया गुनायनियानो आंहा खुन्थियाखौनो सिनायनो हाला बै फारसेथिंनि खुन्थियाखौ नायनानैसो हमनो हाबाय मालाय फौजि बिथाङा भिडिअ कलिङाव दानिसो नाहरनायाव मालाय सिनायबाय बेनोथ' जोंनिखौ मानो हालौखो लोगो मोन्दोंबा माना खालाम होननानै बुंबाय जोंहा असिया हालौनाङामोन आरोना बेनो जोंनिखौसो हालौग्लुंलाजोबखादों नै बे खावसेया थादों आरो हालौवाखै ओमफ्राय नै सिमाया जोंना गन फिसासो ओमफ्राय बे सिमानि बैथिंजायबो जोंनिनो बाहागि जोंनि गामिनिनो आरोना लालियाफोरानि ओमफ्राय बैथिंजाय माबा दंखायो मजबुत खुन्थियाखा आरोना नै बेखौनो नायफैदों आङो लुथ'वाबाबो हाफोरखौ बिदि हालौबाथाय माबायोना मा होनो दैजों जाबजों गलिनानै मानानै बांसिन सुस्रा सुस्रि जायोना फोआखिसै खोमा जोंनियाव आरोना हालौफ्रांनानै उनाव मोनथिबाय खोमा ओमफ्राय बेहाय गावसिनियाव फोबायदां ओमफ्राय दै मोनदोंदां बुस्थुआ खोथियानो गोदो गोदाय एसे एनै रजा नुदों आङो गैया ओमफ्राय जोंनियाव गैया आरोना खालि आंजों मोजां रायज्लायबा माइ महनसे हरगोन होनबा खिथानि आंबो फोनो होगौमोन खोमा बेबायदिबो जेबो डिल जायाखैना गावजों गाव जेबो नंला हालौबायबा हालौबायसै हाग्रायालाय मा रज'फिनखासिगोन दा फौजि बिथां फैबा जायखिजाया ओरैनो खुन्थियाखौ दाद दोननानै लानोसै आरोना बिदिनो डिउटिया आंना बेफोरनोसै मालाबा आजादि दा फैनो बायाखैमोन आङो बोथोरा थान्दा गुसु मोजां खाथारमोन नालाय
ओंखायनो थाबथां थिबथां फैबाय खिन्थु दाख्लैनो आं खबरखौ मोनहैदों अब्लाबो आङो अखा हादोंमोन ना ओमफ्राय सान्दुंबोमोन फैनो हायाखै आङो ओमफ्राय दिनै गुर गुर मोननानै नायफैथारबाय आङो ओमफ्राय माथो खालामनो मिन्थियाबा हसियाबा एखमबा फुला जाफ्लांखायो नङा होमबा बेफोर जेबो नंला बेनिफ्राय मा होनो आं दिनै बिराद खुसि सनाफोर खिन्थु बे खुसिखौ आं बे भिडिअ'आव शेयार खालामला बेनि आगोल नङाबा उनावसो आङो शेयार खालामसिगोन आरोना भिडिअ'खौ आं बानायथ'वाखैनो बेनि आगोल एबा उननि भिडिअ'खौबो प्लिज नायहैबानो जाबाय जेरै आंनि भिडिअ'खौ नोंसोर नायलांबाय थायो नोंथांमोना नायलांबाय थायो बेखौबो चेक खालामनानै नायबानो जाबाय ओमफ्राय आङो हानि भिडिअ'खौ हायावनो दोनसै बिमा बुरैखौ ओमफ्राय अननानैहाय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांदो आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय